Hello guys, आंनि मोनसे गोदान भिडिअ नोंथांमोनखौ बरायनानै लाग्रोबाय। आङो दायो फिसालाखौ थुखैनो नागिरदों। फिसालाया दुगैया होनगासिनो आरो। ओमफ्राय आङो नोंनि बाबाखौ लायनो होननानै थगायदों आरो। ओमफ्राय दुगैनो नागिरबाय दा लायनो नागिरदों सानबायना बियो। जि ओंखाम उखैबायहाय माइब्राखौनो एसे खम जोंहा ओंखाम संनानै जानोसै नै। माबा 10थासो टाइमा बिराद उखैनाय मोनो। माइब्रा ओंखाम हमनानै जानोसैलाय नै। थाव एसे होनानै एवनाय नै माइब्रा ओंखामा जाबाय। होमबा नै सायाबो दुंबाय। एबार लोंनोसै माइब्राखौ जानोसै। बिराद उखैबाय नै। बेखायनो माइब्रा हमनानै साहा लोंबाय नै। एबारसो उदै बुंसिगोन। जानो हाया गोबाव फानलु होदोंना जानाया नै फिसालाया। आलौदों एसे हागोन एसे बानलु गोसाबानो जानो हाया। ओमफ्राय बानलु नै बानलुआ बानलुखौ गारनोसै बे बानलु गैयैखौ जादो। बानलु गैयैखौ जाफैदो बाबा। बानलु गोनां सामस लानो बावबाय। मैगं सायनोसैलाय नै लोगोफोर। फिसालाखौ थुखैखांबाय देलायहोखांबाय। ओमफ्राय दायो नै मैगं सायबाय आरो। बे गरसिखौ बिराद गोथाव मोनो आङो नै बे गरसिखौ नै। ओरैबायदि गोथाव मोनो मोदोमसिनाय मोनसोगारो आरो। ओंख्रिया मोनबाय नै गरसि आलुआ। ओंख्रि मोनबाय ओमफ्रायो मा होनो ओंखामखौ संथासै दा बाहेरायाव थांनानै फैनानैसो ओंखामखौ संजानोसै आरो। बाहेरायाव एसे थांनो नागिरदों फिसालाया। ओमफ्रायो देलायखांबाय नै साहा लोंखांनानैसो उदैखौ आराम मोनबाय नै साहा लोंनानै। माबा बिराद उखैबायमोन। दादाखौबो लायनोसै। नैयाव खानाय सिनदोंमोन सिनखांबाय नै फिसालाफोरखौ नै जि मोजां सिननानै हरबाय नै बाबानालाय आरो फरिया जि मोजां सिननानै हरबाय नै। मा जादों फुसखा स्कुल सुटि जाफुनाय महरनि फुसखा जादों मथ'माखायाव। रोसिया रोसिखौ माबाफोरसो लालायनांगौ। स्कुल सुटि जाफुदोंना सुटि जादों स्कुलाव जाफुनाय बहर फिर जानाय दिनै दखानाव नै फिसालाफ्रा नै मा ललिपपा दोनदो बाबा। ललिपपा मा इदि जागोन नामा नोङो? हा अरस'बाय मालाय नाबो अरस'ना चावमिना मोनफैबाय नै। खानाय सिननायनि जाहोनांदों चावमिन नङाबा सिनजायामोन खानायखौ सानैबो नै। सॉस अरे सॉस बोल रहा है मैं। सॉस लालायबाय नै। सिनजाथारामोन खानायखौ चावमिन जाहोगोन होननायखायसो सिनजाबाय दा जाहोनांबाय नै। फैसाया लस। थांसै नै जाखांनानै ओंखारबोबाय दखान सिंनिफ्राय। गारियाव होबाय गारिया बाहेराव थांनाया नै दासो न' मोनफैबाय। अखा हादों नै जोङो ना फुटबल गेलेगोन अखा हादों। गोजां बोथोर आरो अखा हाबावबायनो गोजांसिनबावगोनसो नामाहाय बांद्राय हाबाथ' गोजांगोनानो बाब्रे बा। दासो ओंखाम संनानै जानोसै लोगोफोर। ओंख्रिखौथ' संलांखादोंमोन नालाय। भिडिअखौ मोजां मोनदोंबा अननानै लाइक खालामदो साबस्क्राइब खालामदो शेयारबो खालामना होदो आरो लोगोसेनो खाथियाव थानाय बेल आइकनखौ थुनानै होदो ताकि नोंथांमोना आंनि गोदान भिडिअखौ थाबैनो नुनो मोनो। बाय।